बांसिन हकट जाबाय आङो साननैसो थानानै एकदम सारप्राइज रानथें गासैबो जाजोब्बाय रेडि जाना दंजोबो बाखि गासिबो फुरा गावबागाव गारियाव दंजोबो ओरैबो गारि गंसे दं बिथिंबो गारि गंसे दं नैबे जाहैबाय जोंनि खाथिनाथ बिथां बिराद डेन्जार बुस्थु बियो अके मा होननाय जादोंलै बियो काटिं पिट दोनो नांगौलै बिदिखौ दै बिदिब्ला नायलांबाय था नोंथांमोना दै बिथिंहाय दङ उन्दुनानै दङ बिथिंहायबो दङ जोबथाना जोबथा दिनैनिफ्राय खुलुमनाय जासिबाय जै आरो दागो नांदों आनान गसाइजोंबो सोबा जादों बिराद खस्थ' मोनबायलै दुखुनांथाव बिरादनो mantan topiku konci fly. Topi pun nak. Hei, udah mama udah matang dah, mama sang. Deh, project tu. Nih. Biar tu. Deh fly. Sontong badan ni. Sontong badan. Mozaik sundeli. Mozaik sundeli je. Masa ini belum dah lebe. जोबनायनि लामायाव एसे फिसाजों मेथाइ आंगुर आपेल माबा लाना फैदों मानिनि मोजां गथ' जोनोम जानाय फिथाइ सामथाइ आंना माबाया नोंनि गारियाव दंना ओरैया आंलाय अबाव थालाय 여자 일리빵이 등 승었다 멍좀 링거 야민다 쇼 야 내가 차이니스 놀래네 여자 쇼 쌩와이야 Bahaya ini dah orang orang. Action. Nấu chưa muốn làm từ vậy đấy, muốn sao đọc chuyện là bị được rồi, làm như là người ta nhiều. Này có mình đi đâu? Anh sẽ không lâu là khăn này, mà tận tiền đây nè, đọc chuyện muốn làm từ apa? Kesehatan apa? Hei, रुटिखौ लाना फैबाय रुटि लानाय जादों मिथिबाय रुटिखौ लाबाय जों जासिगोन जानोसै आबौ मन्दिनाखौ लोगो मोनदों दिनै अबाव दं मानसिया ओइ दिनै लोगो मोनदोंलै मानसिखौ बिराद जा समायना नुखादोंलै एकदम स्किना खामानि गैला आंना खामानि गैयाबा बिराद नाङो माने मानसिखौ एसे
एबार एक्ट्रिस जाफिननो हासिन बायदि मोनलायलांदों आरो मानसिखौ ना बांसिन अकवर्ड जाबाय आङो साननैसो थानानै एकदम सारप्राइज रानथेंथें ओंखारनांगोन बरिया खिन्थु दिनै लोगो मोनफिननाय बिराद मोजां मोनदों आब' बेसेबां दिलखुस 100%नि प्लास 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 100% ओं एकदम मोजाङै ओमफ्राय आब' मोजां ना खबरा मोजां बरिया एकदम बरिया सामफ्रामबो मोजाङानो थायो आंना हेपि दे आंना नै रोगानाय खामानि सोलिदों रुटि जाबाय जाग्रोथोंसै जानोसै दे बरिया जानायनि सम माबा रिपर्ट खालामनो गोजोन माने बै थगायसुलाफोरखौ लायसेगाखौ गाज्रि आखु मोनबाय थादों माने इसोर जानानै बियो बेखौ इसोरसो प्रडाक्ट खालामदों माने उनाव हमजायो गाज्रिफोरा बिदिब्ला फैदो लाइन लाइन थाजोबखा ओरैजाय लाइन थाजोबखा बेखौ आलासिसो खावदों आंबोथ' आलासिना नोंबो जों फिसानालाय आलासि सिगाङाव ओंखारदों नालाय आलासिफ्रा जाबावो जगार पार्टि थाजोबखायो मालाय नै शुटिंआ बिराद इन्टारेस्ट जादों दै दिनै ना बम बेरलायलायबावनायसो नायलांबाय था नुबाय थागोन बिदिनो नोंखौ नुयो दा गासिखौबो नुयो जय हो all model syuting soलिगासिनो Just try one thing, just try. Ma,